खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे खुलुमहरनाय जाबाय आरोना आंनि नोंथांमोननो मोनसे एकदम मोजां मोनसे भिडिअ देखायनो नागिरदों आरोना जोंहानि बेयाव गगामुं हालामनि सिङाव थानाय जोंहा औवाफोर गामियाव उदै स्वर्गियारि बिथाङा माने जाय मानसिया माने एक्टर डाइरेक्टर सिंगार गासिबो गावनो जोबो आरोना थ' बिथाङा माने माखासे मोजां न'खराव आइटेम बानायना दोनदों आरोना माखासे माने दानि जाखांफुनाय माने लाइमोनफ्रा एकदम बेफोरखौ मावनानै बेखार लाइमोनफ्रा आरोना बेफोरखौ मावनानै माने जानो हानाय कन्डिसन बिथाङा मावदों आरोना बिथाङा मा मावदों बेखौ एसे देखायलांसै नोंथांमोननो थ' नायदो नोंथांमोनाबो बिथाङा नै बिथिंजाय अमा फार्म बानायदों आरोना अमा फार्मखौ फै थांखानोसै इयाव नैबाव अमा फार्म बानायदों आरोना बिथाङा नै बेजोंनो एकदम ओमफ्राय फुख्रिबो दं ओरैजाय नै ओरैजाय बिथाङा बिराद मोनसे मोजां जिउ खुंनानै हानायनि मोनसे मोजां राहा लामा आरोना बेफोरो जोंनि माने लाइमोनफ्रा बेबायदि मावनानै जानो हायो गोसोबा नङा होमबा माबायसो दं दा 1 2 3 4 5 6 7 8 9 10थासोआनो दं खोमा 1 2 3 4 5 6 7 8 9 9था दं आरोना बिथाङा बेयाव फार्म बानायनानै दोनदों आरोना ओमफ्राय ओरैजाय फुख्रि बेनो गलांनानै बे माबाया नाया मोनजायो आरोना ओमफ्राय बिथांनि न'आ नै बेनो उनथिंजायनिफ्राय जोंना अमा मालिकआ नैबेनो आरोना एसे मा सन बिथाङा नैबे अमाजोंनो नुवाखै माबायदि कन्डिसननि न' लुना लानो हाखौ नङा होमबा ओमफ्राय ओरैजायबो बुहुत डेभेलप जाबाय बिथाङा दा बेखौ माबोरै माबायदि डेभेलप जाखो दा एसे फोरमायना होगोन बिथाङा ओमफ्राय बिथाङा माबा दं आरोना जोंनियाव बेयाव स्ट'रियाबो मोनसे दं गावनि न'आवनो बेखौबो एसे देखायलांसै दा नुवाखै गारि गुरा गासिबो माने ओरैबायदि डेभेलप जादों आरोना जोंनि माने लाइमोनफ्रा बिथांनि एसे साजेसन लानानै मावोब्ला बिथांबायदि माने एसे एनै राहा लामा मोनगोन आरोना बिथांनि स्टुडिअखौबो एसे देखायनोसै आरोना बिथांनि स्टुडिअआ नैबायदि सेटआपआ बिदि जोब आरोना सोरबाफोर माने मेथाइ दाबिं खालामनो गोसो दंब्ला मेथाइ माने दिहुननो गोसो दंब्ला बेनाव फैनो हागोन आरोना फुरा दंखाजोबो रेडि जाना नेनानै दंथारो आरोना बिथाङा गावनो हाखाजोबो सिंगार माने सिंगारखौल' नांगौ आरोना माने फैनानै खनफैनांगौल' गावनो सेस बानायजोबगोन कम्पिउटारखौ अन खालामनानै देखायबाय बिथाङा ओमफ्राय एसे सेटआपफोरखौ फारसेनिफ्राय देखायजोबनोसै आं माने गिदिर सिस्टेम लाबोदों मोनाखै माने अबे ओरैजाय नै डिसप्ले बिदि जाबाय दाना नै इयो बेनिफ्राय दा भिभ'निफ्राय आं मनिटरबो लाबोनो नागिरदों लाबोसिन आरो सिस्टेमा गिदिर जासिन आरो आदसा जायगाया एसे फिसा जायाखै होनबा जायगाया एसे गिदिर जाबा मोजां मोना बानायसै बेयाव सलिसनसै माने आदसा बिथांनि सेटआपआ बिदि आरोना नैबेयाव नैबे मेथाइ खनग्राया इयो आरोना जिबनाव सोरबा जोंथ' दांफेरनो मोनाखै बे खनसे दांनायबाय आरोना माबानो इजे बेफोर माबायदि ओरैनो पिक्सारावसो नुयोमोन ओमफ्राय नैबे सिंगारनि माबाया मा प्लेट होनो बेखौ बुक स्टेन्ड ओमफ्राय नैबेलाय मा बुस्थु आदसा नैबे सुखौबा मानो होदों जोंथ' मिथिला सौदावना फैफिननायनि आरोना आदसा बिराद गुरैलै बुस्थुफ्रा दानिसो दांनायजोब्बाय दिनैसो खनसे बिथाङा अमाखौ माने एसे साफा खालामनो फैदों आरोना साफा खालामनो माने कारेन्ट गैयानो दायो होमबाबो माने देखायनोसै आरोना मालिकआ एसे सिङाव हाबनानै देखायनो नागिरदों मालाय सिनायखायोलै बिगोमाखौ ओरैनो 8 मास बोसोरसे गाहाम दोनो आङो बिथांनि अमाखौ एसे खाथियाव मोजां देखायनोसै आरो बेफोरनो अमाया बारा गैथ'आनो आरोना माने फानहरजोब्बाय दा एसे खम जानानै दं बिथाङा होमबाबो माने माखासे सोरबा जुदि सोलोंनो गोसो दंब्ला आरोना बिथांनिफ्राय माखासे एसे साजेसन लानो हागोन बिथाङा खोन्थागोन माने बर' बेखार लाइमोनफोरखौ माने फोरोंना गालांनो गोसो माने बयबो माने डेभेलप जानांगौ नालाय बिथाङा माने एसे खोन्थाना गालांगोन आरोना बयखौबो आदा एसे खोन्थादो खै बोसोरसो जाखो जेनेबा बे बिजनेस मावनाया इयो आङो 5 बोसोर जाबाय 5 बोसोरनिफ्राय मावबाय दं आरो आं ओरैनो बेसेसो अमा लाखियो जेनेबा आं 30टा 25 30 बिदिनो मालाबा 40बो जाहैयो बेसेसो थानानै फानो आं ओरैनो 8 मास बा बोसोरसे बिथाङा फानो आरो बेसेसो केजि जायो नोङो बोसोरसे फिसिबा 30,000 30,000सो मोननाय जाहैयो आरो बिनि खमबो जानो हागौ बा बाराबो जानो हागौ खुनु थिग गैया माने खायफा अमाया देरहाबो नालाय अमानि क्वालिटिखौ एसे खोन्थागोन नामा ओरैनो अमानि क्वालिटिया बे आंना बे देसि अमा देसि लकेल जा मानसिफ्रा फिसियो बेनो आरो अमाया आं माने सालानि नङा आरोना सालानि नङा आंनि अमाया
बिदि आरो ओमफ्राय इसोरना बुन्दाना बुन्दिना लगाय-लथाय इयो लगाय लथाय बुन्दिबो दं बुन्दाबो दं उम खासिबो दं ओमफ्राय बुन्दाबो दं आतसा आतसा देग्लाय माने जोलै आंना एसे माबा जानानै आं बुथारनांगौ जादों गिदिर जाबायमोन नालाय गिदिर जानायलाय बारा माने अमा गिदिर बुन्दाया माने एसे गाज्रि नालाय ओंखायनो बेखौ बुथारना फाननाय जाबाय बेनिफ्राय दा बेखिनिया दं आरो हाइस ओरैनो बेसेसो लाखिनायनि रेकर्ड दं दा बोसोरसेयाव आङो बिदिनो अमा बुरजाबाथ' गोबाङानो मोनो 3 लाख बा 2 लाख 80,000 2.5 लाख बिदि मोनो आरो आं बोसोराव अमा बोसोराव बहुत इनकाम जायो आरोना दा जेनेबा फैबाय थानाय लाइमोनफ्रा मावनायाव आदाया मा साजेसन होगोन जेनेबा आंथ' बुङो दा लाइमोनफोरा ओरैनो गिदिंलाबायसो थानाय बायदि नुयो दा मावो हमनोबो हाया दानि जुगनि मानसिखौ खिन्थु आंनि आन्दाजाव आंनि साननाय बायदिब्ला माने अमाफोर फिसिनो हायो आरामनो अमा फिसिनायाथ' एसेबां माबा खस्थ' नङा बियो दासो आदारखौल'सो जगार होनांगौ न'आव मानसि थाखायोआनो बा गावबो होनो हायो दसेल'सो सम जेनेबा नों 1 घन्टाबो नाङा आधा घन्टायाव नों जेनेबा खिखौ मटरथ' थाखायो बयनि न'खराव पाइप लगायनानै सुनानै आदारखौ होदो नों अबाव थाङो थांदो अमायाव सोर आदार जायाखै जादों नायदो एसे ना होमबा इजि आरो आदार जायाखैबा नों माने बिदिनो आजिखालिथ' बिराद मेडिसिन मोनो अमा जाहाथे बेमारा दा हाबथों बिनि थाखाय नों एडभान्स माबा मोनसे माने आजिखालि डक्टरफोरनाव बिबानो मोनो खिन्थालायनांगौ दरखारानो गैया आं अमाखौ फिसिदों आंनो माबा मोनसे मेडिसिनाव जाहाथे आंनाव बेमार जाथों होननानै मेडिसिन मोनखायो आरो आजिखालि बेफोरबायदि ओमफ्राय आदाखौ नुदों दा अमायाथ' ओरैजाय फिबाय नालाय ओरै फुख्रिबो बिराद गिदिर बानायदों ना बिनि खिया ओरैजाय थाङो माने जेनेबा नाया जायो आरो ना नाया जायो बारा अभार होद्रायनाङा खिन्थु एसे माबानानै खम होनांगौ आरो नायाबो दं आंना फुख्रियाव माने 1 गुलि 2 सिखार आरो ना बेनो आरो अमा फिसिनायनि थांखिया बेनो माबाया अमा जुदि नों हाथायनिफ्राय जाफैयोबा अमा जानाय आदारफोरखौ होनाङा मानसि जानाय आदारखौ माखौ होनाङा आरो खालायफोरखौ माने खायफा अमाखौ मोजां होनब्लाबो माने बिसास खालामनाङा आरो खायफायाथ' बेफारिफ्राथ' मोजां होनना फानखायोआनो खिन्थु बेयाव माबा मोनसे जाना थाखायो माने अमाफ्रा बिराद माबानायावनो बेमारा बिसिना माने ओरैबायदि सप्ता खनसे बा 10 दिन सिगां जाना थायो खिन्थु अमाया बेमारखौ देखाया जेब्ला अभार जायो होनबासो अमाया बेमारखौ देखायो आरो बेयावनो जों माने मालाबा अमा मोजांसो होजायो होननानै होनाङा आरो अमानि माबाखौनो ओंखाम जानाय जेनेबा नों न'आव जाफैदोंबा खालायखौ होथारनाङा आरो बेनो आरो आदारखौ ओरैनो सानसेयाव खै केजि जायो जेनेबा मासे अमाया बेयो आंना दा सानदे बेखिनि अमाया न'थाया आंथ' माबा बिदिथ' आन्दाज लायाखै आङो दायो आंना मासाव 4,000 जाबाय दं इसोर अमाया 4,000 गुन्दै लाबोयोबा माने ग्रोब जाहैयो आरो देरबावोबा आरो बांसिन थांगोन दा बिसोर फानजानाय जागोन ना जायाखै जेनेबा बेयो फाननाय जाथ'वाखै आंखौ दा 3 मास थाबावनानै फानगोन आरो 3 मास नैबे अमाखौ मोनसिगोन आरो ना सोरबा नांगौबा लांफैनो हागोन सोरबा जुदि पार्टि दंबा सोरनावबा हाबाफोर अमायाथ' अमा बायग्राथ' बिराद दं नालाय दा बिराद सोंफैलागासिनो दं खिन्थु ओरैनो फिसाफोर माबायाखै नामा प्रडाक्ट खालामो नामा फिसा आंना बे न'निनो प्रडाक्ट गोजा न'निखौनो लाखियो आं माने अमा फिसाथ' बायनो हाना बिराद दाम बाहेरनिफ्राय लाखियो आरो ना सोरबाफोर अमा लानोबा ओरैबायदि खालामनांगौ माने बुन्दि लाग्रोनांगौ बेनिफ्राय जुदि प्रडाक्टआ गाव न'आवनो जायोबा बेखौनो लाखिनानै आराम माने जागायजेननो हायो आरो जेनेबा 8टा 9टा बा 6टा 7टासो जाखायो नालाय बेखौ फिसिग्रोदो बिनि उनाव बिनिफ्राय ओंखारलांबाय थाबाय आरो जुदि नों माबा गैयाबा आरो जेनेबा फैसा थाखा गैयाबा फैसा थायोबाथ' नों बायनानैनो फिसिनो हायो बायबाथ' बहुत खरसा दङ अमा फिसायाथ' दानि अमा फिसायाथ' 4,000 5,000 लायो 10टा अमा बायनो थांबाबो बहुत खरसा जायो आरो ना हायो बिराद मोजां न'खर सोलिनो हायो नों माने एक्सुवेलि नों अमा बुरजा लानो हायोबाथ' नोंनि लाइफआनो चेन्ज जागोन बोसोरसेयावनो बेथ' सिदा खोथाखाथार दै अमाखौ जुदि नों मोजाङै दोननो हायोबा अमाया मोजां थायोबा नोंनि लाइफआ माने बोसोरसेयावनो चेन्ज जागोन आरो जेनेबा नोङो दा 30टासो अमा फिसियोबा नों माने गावखौनो मिथिनाय नङा नों आंना फैसा फैबाय माथो होननानै फाथाबनाय नङा आरो आदाया मोनसे मोजां साजेसन होबाय आरो ना जाय मावनो गोसो एसे सोलोंनो हागोन ओमफ्राय एसे खाथियाव देखायबावनोसै नै आदानि माबाफोरखौ एसे बोरै फारसेनिफ्राय अमा दोनग्राया बेनो आरो ना अमाया एसे गुसुं जादांना थेवबाबो देरो आरो माने आरो बिराद मानसिया फसन जायो माने सेल जायो लकेल नालाय बेखौथ' मिडियाफ्रा सोंफैगासिनो दं हरदो मानिखौ हरदो होनबाय दं हराखिसै आं